खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसाराव बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे भिडिअ बानायदों जाय भिडिअआ स्पेसियेलि दानि बिटिआर सरकार आरो एक्सएनडिएफबीखौ लानानै बानायनाय जादों। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांजोबदो आरो जायफोरा गोदान अन्नानै आंनि भिडिअखौ नायनायनि सिगां अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। स' गाइस बिदिब्ला नोंथांमोना खोनासंनो सानदों जानाखि दानि जानाखि आबहावा जागासिनो बेखौ लानानै आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। जानाखि बिटिआर सरकार बिटिआर गोरोबथाया दिनै 7 बोसोरनिनो बारा जाबाय। 7 बोसोरनि बारा जानायाव बिटिआराव बेसेबां सुखु सान्ति फैखो। मानो होनबा बिटिआर एकर्डआनो जाहैबाय मोनसे पिस एकर्डमोन। बियो पिस एकर्डनि मुङाव दिनैसिम बेसेबां पिस मोननो हाखो बेखौ लानानै आं मोनसे भिडिअ बानायबाय। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो आं बिटिआर सरकारखौ एबा प्रमद सारखौ गिबियावनो रायखांनो सानदों। बिथाङानो गोरोबथानि पिस एकर्डनि मास्टार माइन्ड बायदि बुंजायो। बेखायनो बिथांखौ आं खावलायनो सानबाय। बिथाङा जानाखि बिटिआर पिस एकर्डखौ बानायदोंमोन, पिस एकर्डआ माबोरै जानांगौ, पिस होनबा माखौ बुजियो बेखौ बिथाङा दा सानदोंना सानाखै एसे गोनो गोथो जादों। मानो होनबा पिसआ जानांगौमोन एक्सएनडिएफबीफोरखौ लानानै मोनसे पिस गोजोन सुखु जानांगौमोन। नाथाय बेखौ एक्सएनडिएफबीफ्रा मोननो हायाखै दासिमबो। एबा पिस एकर्डनि मुङा मुङावल' जागासिनो दं। बिथाङा बेखौ सानाखै खोमा, प्रमद बर' सारा बेखौ सानाखै खोमा। मानो होनबा बिटिआर एकर्डआव जेसेबां दफाफोर दङ बेफोरखौ एसे उनाव मावब्लाबो जेबो आपत्ति गैया। नाथाय पिस जानाखि पिस बेखौ नांग्रोगौखाय जों एक्सएनडिएफबीफोरनि थाखाय जानाखि बेसेबां दफाफोर दं बेखौ मावफुंग्रोनाया जोबोद मोजां आरो पिसनि मुङाबो साक्सेसफुल जागोन। जानाखि एकर्डनि दारै मोनफा मोननै क्लजफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय। बेफोरनि एक्सएनडिएफबीफोरनि रिहेबिलिटेसन पेकेजआबो माखासे जाबाय, नाथाय गुबुनफोरनिया जायाखै। रिहेबिलिटेसन पेकेज मोनदोंबाबो खायसे बायदिया गोजोननाय फैयाखै। बियो मानो बिदि जादों? जानांगौ माबा मोनसे खारननि थाखाय बिसोर गोजोननाय मोनाखै। मोनसे क्लज दं। बे क्लजखौ बिटिआर सरकार एबा एक्सएनडिएफबीफ्रा गावसोरबो बावबायसो खोमा। बे क्लजआनो जाहैबाय 9.2 ब्रेकेट 4। 9.2 ब्रेकेट 4आव दङ एक्सएनडिएफबीफ्रा साख्रि मोननांगौ। बे साख्रि मोननांगौखौ दासिमबो रावबो जेबो गुरुत्वखौनो लानाय जायाखै। एक्सएनडिएफबीफ्रानो जा बिटिआर सरकारानो जा। बिटिआर सरकार प्रमद सारखौ गोबां निउस मिडिया बायदिफ्राव प्रेस मिटफ्राव गोबां मोगा मोगि लायो। नाथाय बे दफानि सोमोन्दै 9.2 ब्रेकेट 4नि सोमोन्दै सोंनायखौनो रावखौबो नुवाखै। निउस मिडियाखौबो आं एसे बुंनो सानदों, बिथांमोनहा मानो सोंफेरा? मानि थाखाय दिनैल'खि बोसोरसेयानो बारबाय अब्लाबो बे एक्सएनडिएफबीफोरनि थाखाय साख्रिखौ मानो दासिमबो होआखै बा साबैसे मोननो हाखो बेफोरखौ सोङाखै। प्रमद बर' साराबो बेफोरनि थाखाय गुरुत्व लादोंना लायाखै गावसो मिन्थिसिगौ। मानो होनबा जानाखि दा सफैदों माखासेफ्रा आरो हाग्रायाव खारखोलांबावबायसो होननाय खोनादों। आरो बेबायदि आफादखौबो फोसावनाय जाबाय NLFD। बेफोरबायदि जाहोनानो जादों बेनोमोन खोमा जायनाखि साख्रिखौ दासिमबो मोननो हायाखै रावबो। एक्सएनडिएफबीखौबो आं एसे बुंनो सानदों। एक्सएनडिएफबीफ्राबो गोबां समाव गावसिनि गोजोननाय मोनैखौ फोरमायदों, दुखु मोननाय फोरमायदों, बोराबनाय
फोरमायदों गोबां निउस मिडियानि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों नाथाय खालि रिहेबिलिटेसननि थाखायल' बिसोरो सरकारखौ जबरदस्त खालामदों नाथाय थेवबो बै मोनसे दफाखौ एक्सएनडिएफबि गावसोरबो मुंख'आखैनो मुंखौनो लानाय खोनायाखै ना बावखोसो ना माखोसो गावसोरसो मिथिसिगौ बेखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों बिथांमोनहा जेसेबांनाखि प्रेस मिट खालामबाय बेयाव बे साख्रिनि बाथ्रा आर्टिकेल 9.2 नि ब्रेकेट 4 नि जानाखि इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ गोसोखाङिया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो एक्सएनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन पेकेज दा इलेक्शन सफैबाय कड अफ कन्डाक्ट सफैबाय बेखौ इलेक्शन उनावसो जाखासिगोन होननानै सानना लादो नाथाय साख्रिनि बाथ्राखौ बिथांमोनहा दानिफ्रायनो जबरदस्ति खालामोबा बिथांमोनहा थाबैनो खालामबा मोजां जागौ बिथांमोनहा थाबैनो रिक्रुटमेन्ट जागोन बेखायनो आं खावलायदों एक्सएनडिएफबिफोरखौ बिटिआर सरकारखौ आसाम सरकारखौ भारत सरकारखौ नारसिननांगौ थाबैनो प्रमद बर' साराबो बेखौ बुजिनांगौ दि पिस एकर्डआ मा पिस जानांगौबा मा जानांगौ पिसआ माबोरै फैगोन जानाखि मोनथाम एनडिएफबि माबाजोंसो मोनसे पिस होननाय सोदोब फैदों जानाखि बे पिस सोदोबा माबोरै सफैगोन ओरैनो पिस जाबानो बे जानला माखासे क्लजफ्रा इमप्लिमेन्ट जाबानो दि पिस जागोन बे जाया पिसआ जागोन खालि एनडिएफबिफोरनि जेंनाफ्रा सुस्रांजानानैल'सो पिसआ सफैगोन बेनिखायनो पिसनि ओंथि बायदि लाखिनोब्ला थाबैनो एक्सएनडिएफबिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौ बेखायनो अन्नानै बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे प्रमद सारनिसिम बे भिडिअ सौहैयो बेखायनो खालामबाय बे भिडिअखौ लाइक शेयार खालामदो कमेन्ट खालामदो गोदान नायगिरिफोरा साबस्क्राइब खालामदो बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोबनाय जाबाय थेंक इउ बाय बाय